बुङो गोरोबनायाथ' आरो सिगां जाबावनांगौमोन थांनाय MP इलेक्सननि सिगाङावनो गोरोबनायमोनबा क'क्राझार लकसभा समस्तियाव जेननाय नङामोन दा उनावबाबो बयबो दैदेनगिरिफ्रा जुदि सानखांनो हादोंबा गोरोबनानै मावनांसिगोन होननानै बेयो बाख्नायथाव जों बयबो बरायनांगोन माने मोजां खोथा आरोखि हिरा सरनियानि भाइरेल खालामनायनि जोंहा खोथा गैया बर'फोर खौसे जानांगौ होनना जों गोदोनिफ्रायनो अनेक होख्रावबोबाय बर'सा देरहासा बर'फोर खौसे जानांगौ बर'नि अनेक जेंना समस्याफोर दं बेखौ सुस्रांनो थाखाय माने खेबसे आरोबाव बर' गोरोबथा मोननो थाखाय बर'नि जिमान हान्जाफोर दं बयबो जुदि हारिनि थाखायनो मावबाय थादोंबा खौसे जानानै मावनांगौ बाव जोंहा सोरनिबा हिरा सरनिया माबाखौ गिनांगौनि माबानांगौनि बाथ्रा गैया आरोखि हिरा सरनियानि खोथायाथ' अनेक सेल्फ कन्ट्राडिक्टरि बाथ्रा गाव जुदि बर'बा सरनियाथ' बर'आनो बर'बा बर'नि हेंथायै बेबादि जिथु खामानि मावनाय बियो बिराद दुखुनांथाव आरो मुगैथाव बाथ्रा हिरा सरनियानि आखला जों बयबो बिनि आखल आखुखौ मुगैदों धिक्कार होदों माने बिथाङा बेबादि हाबाफारिनिफ्राय गोजानाव थानांगौ माने ट्राइबेल बर' हारि बेखौ फोथांनाय बिनि गुबुन दिगखौ दावगाहोनो थाखाय बिथाङाबो हायोबा जोंजों फैनानै मावनांगौ बर'आनो अना बर' जाना राजनिति खालामनाय बे लासिंसिं बाथ्रा आरोखि जों बुजिनायावथ' बे बिथांखि बिजेपिआ लानो हानाय नङा दाबो जिहेतु माने आसामाव भारतबर्षआव BPF आरो BJPनि एलायन्स सोलिगासिनो थादों साथाम गाहाम मन्थ्रि जोंहाबो दं आसाम गभर्नमेन्टआव बे बेलायाव बेबायदि समाव BTC इलेक्सनाव जुदि BJPआ आलादायै गेलेनायनि बाथ्रा जायोबा निस्सय एलायन्सआ बायनो बाध्य जागोन आरो जोंथ' सोमावसारनायनिफ्राय फैनाय जों रावखौबो गिया हयथ' उत्थान फाथान थागोन खिन्थु फासयनायनि खोथा गैया।